बिखा गावो खुगा गेवा बे रमान्टिक खन्थाइखौ आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों लोगोफोर। खन्थाइखौ लिरदों सोमखोर नार्जारी। बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय। फैदो बिदिब्ला बिथां लिरनाय खन्थाइखौ जों दान्दिसे खोनासंलांदोनि। बिखा गावो खुगा गेवा। सानो आं नोंखौ जिउनि लोगोरि खालामनो अनजालि, नाथाय हायाखै फोरमायना लानो नोंनि सिगाङाव। जाखांफैयो मेगन फैसालियाव नोंनि महर मुस्रि, रिंखांफैयो खोमा सेराव नोंनि रैसुमै गारां। गोसो जायो आंबो गुबुनफोरबायदि, नाथाय गिनायबो मोनो नोंजों मा होननानै रायदावजेननो सानो आंनि बे फाग्ला गोसोआव। अब्लाबो नोंजों सम सम रायलायो आं नोंनि गुमुर मोनगौबा मोनगौबा। गोसोआवल' सिरियै साननानै लायो आं नोंखौ जिउनि लोगोरि जाखाबाय होनना। नाथाय बिखा गावो खुगा गेवा। नोंनि सिगाङाव बुंना आं लानो हाया नों आंनि अराय समनि जाना थागोन होनना अनजालि। नोंबो फोरमायदो ना गोसोआव आंनि थाखाय जायगा दखरसे दङब्ला अनजालि, सम थानायाव आंनि सिगाङाव। नोंनि फारसे सानोब्ला मोनगोन मोना नोंखौ सेराव, जागोन जाया आंनि साया सायखं। फाग्ला बायदि जायो अनजालि नोंखौ साननानै, नाथाय हमथाना लाखि बे फाग्ला गोसोखौ अनजालि। नों मिथिगौ ना बिखा गावो खुगा गेवा। लोगोफोर, खन्थाइया एसेनोसै। जुदि खन्थाइखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना हो, आरो चेनेलाव गोदानब्ला थाबैनो 1K खालामना होदो लोगोफोर। अब्ला एसेनोसै, गोजोन्थों। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन। बाय।